जाखोब्रा दाउखा बेथा गोसोम नालाय गोसोम होनदोंब्रा गुफुरबा गुफुर होननानै बुंगौमोन ना नोंखौबो मानसिफोरालाय होनखागोन मानसिफोर होननायखौनो दुखु खालामबाय थागोन नामा नों आइलाय बुङाबा आंखौ मानो गोसोमसोम जोनोम होनायलै नोंसोर दाउखा आबा गुफुर मानसिया थाब थाब मैला जायो आरो गुफुर मानसिनाव थाब थाब मैलायाबो बायो बेनिखायनो नोंखौ जों मैला नांजानो गिनानै गोसोम खांदों आबा गोसोम मानसिनाव मैलाफोरखौ थाब थाब नुवा बा बुरखायनाया आंखौ मा बुरखायलाबायनांगौ जाखो नंगौखौसो बुंदों दा गुफुर मानसिया सानसे दुगैयालासिनो थाब्लानो बिसोरखौ बिराद लेथ्रा नुयो मेंख्लख्ल' नुयो नाथाय गोसोम मानसिफोरखौ सप्तासे दुगैयालासिनो थाबाबो जेबो नुवा बेनिखायनो नों रंजानांगौसो भगबाना नोंखौ गोसोम दानानै हरदों होननानै आरो बोरो सासेयालाय दुस्थ'लाय जानो बहा दङथाय हनै माथो सैताननि नाम लाबाय सैतान हाजिर लायला आंनि नामखौ मालाबानो सोलायबाय आंलाय आंनि नामखौ एमाव राजासो सानना लाबाय थादों वाइला जामाइला माबायदि फिसा हौवा खांमारखो आं हा नोंनि नामखौलाय मानो सोलायलाबायनांगौ जाखोसै नोमफाया ओरैनो होननायानो आंनि नामखौ सोलायाखैबालाय मानोथो सैतान होननानै बुंनांगौ ओइ बांद्राय कमप्लेन होनाङा ओमफ्राय मा फंबायखौ मानो गोसोम गोफा होननानै बुंबाय थायो नों रागा जोंदोंमोन आं रागायावनो गोसोम बन्दा होनफ्लांदों नङा माथो नों आंखौ जेब्लाबो गोसोम बन्दा होनबाय थाखायो आं बुंबाबो मानिया गोसोम हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना होनबाबो बुजिया ओइ बेफोर डायलगा सोलिया आंजों एमावाबा हामगौ नामा फंबायखौ बिदि बुंनो मानि फंबाय आंसो खामानि मावनांबाय थायो दखानावबो आंसो थांनांगौ गय लायनो फाथै लायनो साबोन लायनो संख्रि लायनो दाउखा राजाखौबा थिनहरा दाउखा राजाया आंनि फंबाय नङा नालाय नोंसोरो दाउखा राजाखौ जेबो थिनाना मा होननाय जाखो बेलाय होमबालाय मानो दाउखा राजा अफ्रि रानिमोनखौ जेबो खामानि थिना आंखौ आइ अफ्रि रानिखौ गेजेराव मानो लाबोदों आइ अफ्रि रानिया सान्थि गोजोनै दावराव दावसि खालामालासिनो थायो नालाय नोंसोर जेब्लाबो आइ अफ्रि रानिखौ गेजेराव लाबोबाय थायोना माखौबा आंखौल' खामानि थिनबाय थायो बिदा गिदिर होननानै नोंसिनि थाखायनो आंनि फरिखाया गाज्रि जासिगोन बियो फरायनाय टाइमाव फराया मबाइल नायनो टाइमाव मबाइल नाया खामानि मावनो थिनबाथाय मावनो खिन्थानाय समाव मावा दा नोङो मोजाङै फरायालासिनो खामानि थिननायखौसो दाय होदों मा जाबावगोनब्रा बे था सानैजों ओरैनोबा समाजनि टेनसन माबा माबि टेनसन आरो नोंसोर सानै टेनसन होबावो ना नोंसोर सानैखौ खांना लानानै जारलासो मोनबाय आं आरो मावबाय था नों दासिमबो जेबो रोङा ना इसेबां गिदिर देरनानै नों उन्दैनिफ्राय मा सोलोंबोखोलाय हा नोंसोर मा बुजिनो आं जेब्ला उन्दैमोन अब्ला बै समाव आं गथ' फिसासोमोन आं बिराद उन्दै समावनो जोनोम जाबायना आं एसेबां उन्दै समावनो जोनोम जानायखाय आं बै उन्दै समाव गथ'थ'थारमोन नालाय बेनिखायनो आं बांद्राय बुजियाखैब्रा खोथाफोरखौ आइला जामाइला आंनि फिसा नङा खोमालै नोंसोर आंनि फिसा नङा बायदि मोनबाय आं नोंसोरखौ नोंहालाय मा जालायखो आरो मा खोथा बुंदों बे एमाव राजाया हा मा होनदों बे एमाव राजाया हा जेब्ला बियो गथ'मोन बै समाव उन्दैमोन हा थाब जोनोम जाफ्लांदों ना मा होनखो बियो उन्दै बैसोआव जोनोम जादों ना मा होनखो बियो हा जोनोमालाय उन्दै बैसोआवसो जोनोम जाखायो दा बेसे गेदेर देरनानै जोनोम जानांगौ जाखो ओइ आवसाव बे उन्दै गथ'फोरजों गथ' जाफागोन नामा नों मालानि उन्दै गथ' जालायखो बेलाय एमाव राजालाय बेलाय बै गथ' समावसो उन्दैमोनबालाय जाम्बा मानो बिदि नोंबो बिसोर मा बुंदों मा थादों गावखौनो मिथियाखै आरो नों बायदिसिना बुंलाबाय थादों सिरि थादो हाट आं सिरि थानो हालालै आं थांनोसै बहाबाफोर बेरायहैनो आरो दे नोंसोरबो आथिं आखाइ सुइदो दे बापरे सन्तलानि दखानाव अर खामजोब्बाय माथो दस्ति ओइ दस्ति सार बहा थांनोथाय आंबो बेखौनो सानदों आच्छा थौलाय बेवाइफोर थबसिनि न'आव बेवाइफोर थबसियाबो हाबा जाहैबायना बावनासो दं आं दाबा माबायदि कन्डिसनाव दङथाय आठ मंगलबो जानो फैयाखै माथो मानसियालाय बे दादुलायाबा माबायदि दोनदों आंनि बेवाइफोरखौ ओइ गोबोरखिनि एम्फौ नों आंजों दामजाबाय थानो लुगैयो ना दिनै ओंख्रिखौ गोथाव सङाबा मोनगोन नों दोखो दोखो आंजों आंनाव फैसायानो गैला माजों बेदर ना लायनानै संनांगौ आंलाय जेसेबांखिनि फैसा दंमोन नोंनो जौ लोंनानै गारजोब्बाय मा होनदों नों आरो उल्थासो फिननाय होबावदों हा आइदै नै बे मैगं थाइसेखौबो दानो थुख्राजोबनानै होगोन आं आइदै साबाय आइदै गोथाव मैगं संनानै दोनाब्ला दिनैबा हले बिगुरखौनो बिसिजोबगोन आं जागोन दे आं बारिनिफ्राय मैगं नायगिरनानै संगोन बारिनिफ्राय मा मैगं नायगिरनानै संनायबोलाय बेदर संनानै दोन बेदर थ' बेदर जानो लुगैदोंबालाय जोंहानि न'आव थांनोसै आठमंगलायावबो थांनांगौ दंखायो सोरनि आठमंगला बेलाय जों सानैनि आठमंगलायाव न'निफ्राय सोंहरगासिनो आंखौ आठमंगलायाव माला थांगोन होननानै
आतमंगलायाव माखासे बेसादफोर लांनो थाखायनो फैसाफोरखौ थिनानै दोनदों आं। आं बेफोरखौ जेबो मिथिया खालि बेदराल' गोथाव मोनजाफैनांगौ आं दाहराव। माबायदि जाबावनांगौ जाखो आंनि संसारालाय। बेदर नङाबानो ओंखाम ओंख्रिखौनो जाया। आतमंगलायाव थांनो गोनां फैसाखौनो लानानै थांनोसै आं बेदर बायनो। बे नार्जिबुदा मा एसे गोबाव खालामखो आइ बहा नांथाना थायलायखो बेलाय? गय जानो होननानै थांनाया सिगारेटसो सोबैयाखैथ'? हा? बेथ' माथो थफसिसो। ओइ थफसि! हा? मोखाङालाय मा मेमब्रांब्रांहाय? माबाहाय सौथुनानै गोलैदोंमोन। आयौ मायाव सौथुनानै गोलैखोसै? दै लायनायावनो सौथुनानै गोलैदों। माथो नुनायावलाय सौथुनानै गोलैनाय बायदि नुवाखै मोखांखौलाय? नोंहाय सौथुनानैनो गोलैदों। नोंना हौवा गोदानासो नोंखौ दामाखैथ'? नङाहाय मा आंनि हौवाया जोबोद मोजां आंखौ बुवाबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय बुनाय बायदिसो नुथारदों आंथ'। बुवाखैहाय मा बुवाखैबालाय थिगानो दे अब्लाबो मोखाङाव बे जानाय सिनफोरखौ बुनाय बायदिसो नुथारदोंहाय मा। हौवायालाय माबायदि नोंनालाय जौ फाग्ला नामा? जौखौलाय एसे एनै लोङो। खायसे खायसेया जौ एसे एनै लोंबानो रागा जोङो बुलाबायो हिनजावफोरखौ आरो खायसे खायसे जौ फाग्लाफोराथ' सामफ्रामबो न'आव बुलाय सुलाय खालामबाय थायो। बेनिखायनो एसे गावखौनो थाल ला दे। जागोन दे। आइला जामाइला बैथ' माथो बेवाइफोरसोलै लोगोसे माथो खुगा जिब्लाङाबो दङ र' थाथ' बेवाइनो नोङो। ओइ बेवाइफोर सना आइला मा बेलाय हा बे मोखाङा मा जाखो नोंनालाय? दैखराव दै लायनो थांनायावनो गारलुना गोलैदों। आच्छा दैखरनिफ्रायसो गालुना गोलैदों नामा? औ उन्दैफोर। आच्छा आतमंगलायालाय मालाथो? नायनोसै माला फैनाय जायो। आच्छा बारु थाइबानि लारु बाखि खबर मोजांबा? मोजाङैनो दं उन्दैफोर। ओमफ्राय न'खरावलाय बोरै दङ? एमाव राजा दाउखा राजा अफ्रि रानि मोना? बिसोरखौलाय माथो बुंबावनो सामफ्रामबो दाउस्रि बायदि दाउखाफोर बायदि जिबौ नेवलाय बायदि दावराव जाबाय थायो बिदिनोसै आरो बिसोरलाय। बाखि नोंबो मोजाङैनो थादो आरो बिदि मोखांफोरा मेमब्रां खालामनानै दालासै। बेफोरबायदि मेमब्रां नुयोबाथाय बिखाया सायो आंना बिखाया। हापां नार्जि बुदां बिराद गिदिर खैफोद जाबाय नङाना? मा खैफोद नार्जि बुदां? सन्थलानि दखानाव अर नांबाय। अर नांबाय सन्थलानि दखानाव? औ आंबो दासो खबर मोनदों। बमरमाया फन खालामहरदोंमोन दा सन्थलाखौ न'आव लानानै थांबायनो बमरमाया। आयौ मा जाबावनांगौ जाखो दे? नों माखौ नायबाय थाखो? थाङा मानो सन्थलानिसिम? थांनि अमा राजा नों गारि लाबाय जेब्ला थौ सन्थलानिसिम थांनोसै। ओं फै। दालाय मा जाबावगोन दे? ओहाय बेसेरा सन्थलाया बेसेबां खस्थ' खालामनानै दखान बानायदोंमोन बेबो अरानो खामलायबाय। मा जाजा जाबाय थायोथाय? सोरबा आंखौ गोसो थोयोब्ला गोसो थोगौ सोरबा आंनो लाइजाम लिरोबोला लाइजाम हरगौ। दाउसो देलाय आयौ बाला जाथि बहा थांनो नागिरदों? ओरैनो लामा बेरायदों आं। नोंलाय बहा थांनो नागिरदों? नोंखौनो लोगो हमनो होननानै फैदों। आयौ बाला दाउसो देलाय आं खेंख्रा खेंख्रि बुंनो रोंला बेनिखायनो डाइरेक्ट बुंनोसै आं। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ नाजावगोन ना दाउसो देलाय? नों मा लुबैयो? आंनि फिननायखौ माबायदि जानायखौ लुबैयो? आंनि मोजोमसे अननायखौ नाजावनायखौ लुगैयो। अब्लालाय माथोबाव बेनो जाथोंसै आयो। हो? औ नोंनि अननायखौ नाजावबाय आं। बाप बावै मा अननाय रानलायगासिनोलै आंनोबो हरलाय। बाथामिस मा जालायखो नोंहालाय? सिगाङावनो खोन्थाग्रोलाय नोंसोर सानैया मा मोनदों बेवहाय? बाथामिस नोंनोलाय मानो नांगौ दे? ओइ साला खोनादोंना खोनायाखै सन्थलानि दखाना खामजोब्बायनो। आयौ बाला नंगौना नङासै? मानो नङा जानो बेखौनो खबर लानो थांनो नागिरदों आं। नोंबो थांबानो बाथौ। औ थांगोन जाथि। दे थां खबर लानानै फै। थौ दे होमबालाय। दिनै आं जोबोद खुसि फाइनालि दाउसो देलाया आंनि अननायखौ नाजावमारबाय। नोंथांमोनाबो जुदि आंनि अननायखौ नाजावोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होलां।